कहाँ जा रहे हो? दिल्ली जा रहा हूँ। खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू माय बिग स्वर्गियारी यूट्यूब चैनल स' दिनैनि भिडिअ'आव मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ गोबाङानो आंनि जब डिस्क्रिप्शननि बागै सोंबाय थादोंमोन आं मा जब मावो आंनि सेलारिया मा बायदि आंनि खामानिया मा थ' बिनि बागै खिथागोन भगवान इतना दूर क्यों जा रहे हो फिर चलो सानफ्रोमबो आं रुमनिफ्राय थाबनो डिउटिनि थाखाय थाङो मानोना आं लामायाव नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायलाङो ओनली ऐसे स्लो मोशन के लिए ठीक है जूम करो दूसरा हो गया बोलो दुबई में यहाँ पे सिग्नल क्रॉस करके जाना बिल्कुल भी मना होता है यहाँ पे ये देखिए यहाँ पे वेट होता है यहाँ पे वेट क्रॉस करने के बाद जब वो ग्रीन होगा ऑलरेडी ग्रीन हो गया तो हम लोग क्रॉस करेंगे ना इधर से गाड़ी आ रही है ना उधर से गाड़ी आ रही है तो ऐसा होता है ठीक है बस बहुत लोग पूछ रहा था मैं दुबई में क्यों आया था तो यहाँ पे मैं गवर्नमेंट ऑफ दुबई म्यूनसिपालिटी में एज ए कंप्यूटर ऑपरेटर काम करने के लिए आया था पीछे देख सकते हो ये ऑफिस ठीक है और इधर पास में मेट्रो है ये कौन सा मेट्रो है यूनियन है यस हाँ यूनियन मेट्रो के सामने ये दुबई गवर्नमेंट ऑफ दुबई म्यूनसिपालिटी का ऑफिस है ठीक है तो किसी कारण मेरा ये जो है पेंडिंग हो गया था उसके बाद मैंने इंटरव्यू देना स्टार्ट किया तो इंटरव्यू देते ही मुझे एक जॉब मिल गया कैशियर का जॉब मिल गया तो अभी मैं कैशियर का जॉब कर रहा हूँ बे गानबाय थांनायानो आंनि इउनिफर्म खिथाखाबाय आङो गेट मलाव खामानि मावगासिनो दङ एज ए केशियर जब डिस्क्रिप्शन होननानै बुङोब्ला आंनि खामानिया कास्टमारफोरा लाबोनाय माल बुस्थुफोरखौ पान्च खालामना फैसा लानानै कम्पिउटाराव थुना बिल बानायनानै होनाय खामानिया मोजां एसिनि सिङाव जायो कास्टमारफोरजों रायलायबाय थानाय माला टाइम थाङो गम मोना सोरबा कमेन्ट खालामनानै बुंहरदों आरो आंखौ माथो नों केशियारनि जब मावहोनाया मलावसो मावो माथो होननानै बिथाङा मिथियादां मोनसे मल जानो थाखाय बेयाव स्टोर मेनेजर बायार पार्चेसार रिसिभार इनभेन्टरि सेल्स केशियर क्लिनार गोबां पस्टफोर थायो हारसिं बे सेल्समेनजोंनो जायो नामा सोरबा मुला ओमफ्राय बे गोबां पस्ट थानायाव केशियारनि जबखौ आं मोन्दों आरोना मिथियाखैबा स्कुलाव जेरैबायदि हेडमास्टार एसिस्टेन्ट टिचार चकिदार बिदि गुबुन गुबुन पस्ट थायो बेबायदिनो मलावबो थायो नोंथां मिथिना लादो दायो बुरदुबाय होननाय जायगायाव आं बेरायनो फैदों माने डिउटियाव थांदोंमोन बिनिफ्राय फैनानै एसे बेरायफैदों नायनो हागोन बिथिं ओमफ्राय बैथिं नेपालिफोर बिराद थायो सर दुबई फैनो लुगैदों एसे कमेन्टआव खिथाहरदो गाइस दुबई में अगर हो तो एक ट्रिक बता दूं आप लोगों को अगर ऐसा ट्रैफिक में आप लोग फंसे हो मतलब सिग्नल पे तो आपको साइड वे से छूट जाना है ठीक है थोड़ा शाम से उसके बाद जब सिग्नल को लेगा ऐसा तो ऐसे दौड़ के जाना है छूट जाना है छाव पे थोड़ा सा बहुत गर्मी है ना थ' दायो आं जि खामानिखौ मावगासिनो बेनि सेलेरिया 50,000 ओमफ्राय आं जि खामानिनि थाखाय फैदोंमोन बेनि सेलेरिया 1 लाखमोन नाथाय बै खामानिया सरकारनि खामानिया मायबा जाहोननि थाखाय 6 मासनि थाखाय पेन्डिं खालामबाय बा एसे बाराबो जानो हागौ बेनिखायनो आङो सानबाय गुबुन मोनसे एप्लाइ खालामनाय नायनोसै एप्लाइ खालामनायावनो खाफाल थानायाव मोननायनि थाखाय आं मावबाय थादोंमोन खिन्थु आं बे सेलेरियाव सेटिसफाइड नङा बयहाबो बेलेग जायो आङो जि सेलेरिनि थाखाय फैदोंमोन बेखौ मोननि थाखाय सेटिसफाइड आंबो जायाखै ओमफ्राय आइयाबो बुंहरबाय थादों बे सेलेरियाव मावनाङा नों फैदो फरायनायखौ फोजोब आं ग्रेजुएसन खालामगासिनोमोन 4th सेमिस्टार मोनबाय आं दायो बे जबखौ गारनो हागौ माने गारखागोन गुबुन मोनसे जुदि मोजां सेलेरिनि जब मोनो अब्ला मावगोन आरो मोनाब्ला न'आव थांफिननानै फरायनायखौ फिन कमप्लिट खालामफिनगोन ओमफ्राय कमप्लिट खालामखांनायनि उनाव फिन दुबाइयाव फैफिननानै बे सरकारि जबखौ लाफिननो नाजागोन फरायनायखौ गेजेरावनो दोनथ'नानै आं मानो फैदोंमोन मानो होनबा बेयाव डिउटिया खालि 7:30निफ्राय 2:30सिमल' ओमफ्राय सनिबार देवबार हप्तासेयाव साननै बन्द आरो लोगोसे आंखौ फिन फरायफिननोबो खाबु होदोंमोन बिथांमोनानो फैसा होगौमोन थ' बिनि थाखाय फैदोंमोन आङो खिन्थु बेफोरो जाजोबासै नालाय बेखायनो आं थांफिनगोन दायो बेयाव सोरबा 50,000नि गाहायफोरावबो खामानि मावनानै दंबाय थायो खिन्थु बिसोरनि सिचुवेसना बेलेग आंनि सिचुवेसना बेलेग थ' आं दायो थांफिनब्लाबो न'आव सापर्ट दङ फरायफिननो आं हायो आंनि बिमा बिफाया आंखौ फिन फरायफिननो थिनदों बेनिखायनो आं थांफिनगोन दां थाबैनो आरो मायबा मोनसे जुदि एसे हाइ सेलेरि मोनब्लाबो आङो एग्जाम टाइमखौ माने गारा आरो एग्जाम हैनानै फैगोन थ' नायनोसै मा जायो नोंथांमोननो आपडेट होगोन आं बड'लेण्डआव माला न'आव थाङो बिदिब्ला लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव अब्लासिम ब्रिं पिस ट्राइ बाय हेड थ्रु इट बाय